गिबियावनो नैबे चेनेलखौ नायगिरि रायजो राजा गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिग्रोबाय। नैथियाव आङो दिनै जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट बे सिडली समस्ति बे गामियाव आङो गिदिंदों आरो दिनै बे गिदिंनायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय दा मुस्लिम जाय माइनरिटि बे माइनरिटि मुस्लिम जातिनि मास मोनसे जे उदै बासिनाय बा गावसोरनि आल्लाह बा इसोरखौ सिबिनाय बे उदै बासिनाय समखौ बिथांमोना लागासिनो। बे लानाय समाव दिनै बिथांमोनजों फैनानै आंबो गोजोननाय मोनदों आरो बिथांमोननियाव फैनानै आङो माखासे जे माबा मोनसे जाय मानसिफ्रा दिनै गोरिब दुखिया बा गोरिब न'खरनि मानसिफोर दङ बेफोरबायदि मानसिफोरनो दिनै आङो माबा मोनसे बुस्थु लानानैसो आं थांगोन होननानै दिनै आं फैनायाव बिथांमोननि जे उदै बासिनानै थानाय आरो इसोरखौ सिबिनानै थानाय बिथांमोननिफ्राय दिनै आं आशीर्बाद आरो बोरखौ आं मोननो हादों। निस्सय आंनि माखासे मावनो लानाय खामानियाव जाहाथे बिसिनि बोर आरो आशीर्बादा जाहाथे आंनाव दङ होननानै आरो मोनबाय होननानै आं सानो। अरायसम आंनि आवगायनायाव जाहाथे जोंनि इसोर आरो बिसिनि आल्लाह आरो गासैनिबो भगबाना जाहाथे आंनि सायाव थानानै सिगां जानानै दैदेनलाङो बेखौ आं आसा खालामो आरो निस्सय आंहा मोनसे फोथायनाय दं। रायजो राजाया बा इसोर रायजो राजाया मालाबाबो माबा मोनसे बुस्थु होनो हाया, नाथाय इसोरा जोंनो बा भगबाना जोंनो माबा मोनसे जोंनो थाबायनायावनो होन, माबा मोनसे मावनायावनो होन, माबा मोनसे बिजनेस मावनायावनो होन, बे गासैयावबो जोंनि सिगाङाव थानानै जोंनो खामानि मावनो जोंनो खाबु होयो। आरो मोनसे खोथाखौ आङो बुंनो सानबावदों, गासैबो जाथिनि आरो गासैबो धर्मनि मानसिफोरनि गेजेरावहाय सासे बयहाबो जोंहा इसोर दङ आरो भगबान दङ। दा बेवहाय आङो बेखौनो बुंनो सानदों जे साफ्रोमनिबो इसोर आरो भगबाना माब्लाबाबो मोखाङाव नुजाया आरो जोङो इसोरखौ आरो भगबानखौ जों नुनो मोना, नाथाय सोरबा सासे मानसिनि अन्तराव हाबनानै बा गोसोआव हाबनानै रायजो राजाखौ नायनो थाखाय बेनो थुलुंगानाय होनाय बायदि आं मोननानै दिनै आं रायजो राजानि सिगाङाव आं गिदिंबाय थादों आरो आङो बिथांमोनजोंहाय आङो गिदिंनानै आङो मोनसे रंजाखांनाय आं मोनदों। आरो बे जोंनि 13 नं समस्ति बा चिरां डिस्ट्रिक्ट सिडली समस्तियावहाय माइनरिटि हिसाबै बा मुस्लिम एरिया हिसाबै 16था गामि दङ। मजाबारियाव 4 गामि, बासुगावआव 10था गामि आरो बेंटलाव 2 गामि। बे 16था गामियाव आङो दिनै रायजो राजाजों हाबनानै जि बुस्थु माबा मोनसे फिसा दे आं होबाय, बे होनायाव आंहा इसिबां मानि आंहा माबा गैया, मा होनोमोनलाय, गौरब गैया, नाथाय आं बिनिफ्राय बांसिन आं होनो लुबैयो। नाथाय मालाबानि समाव आंबो माबा मोनसे सुबिदायाव गोलैनाय हिसाबै आंबो होजोबनो हाया, नाथाय आङो बेखौनो आसा खालामदों जे रायजो राजानि अननाय आरो आशीर्बादजों दिनै आङो मोनसे मोननै बुस्थु होदों, नाथाय बिनिफ्राय बांसिन आं जाहाथे आं जेब्लासिम थांनानै थागोन अब्लासिम आङो रायजो राजानो दुख सुख मोजां गाज्रि आं गासैखौ खबर लानानै जाहाथे मावलांबाय थानो हायो, बेखौ आङो गासैबो जोंनि अल BTCनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय गासैनावबो आङो बोर आरो आशीर्बाद आङो बिनो लुबैदों, जाहाथे आंनि जि थांखियाव थाबायनाय जि रायजो राजाखौ मोनसे लामाजों आङो दैदेनलांनो लुबैनाय आरो जोंनि माखासे इयुथ्सफोरखौ मोजां लामाजों दैदेनलांनो लुबैनाय, बेफोरबायदियाव जाहाथे आंनि थाखाय बयबो आर'ज गाबनानै आरो भगबान आरो इसोरनाव आरो अबंलारिनाव जाहाथे आंनि थाखायबो आर'ज खालामनानै होयो, बेखौ आङो बुंबाय। आरो आंनि बे जि बेरायनाय, बे बेरायनायावहाय आं जोबोद गोजोननाय मोनदों। रायजो राजा उन्दैफोर आरो गोनांफोर गैयिफोर गासैजोंबो आङो लोगो लानो मोननायखाय आंनि गोसोआ जोबोद रंजाखांनाय मोनदों।